उसुबिदा नुयोलै नोंसिनि न'खरजों जोंनि न'खरजों बोरै मिलायनो गोरिब जानानै एसे लाजिनो सोलोंदो नानि दासिमबो नैबे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ फुल नायलां होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नों आंनिल'खा। बियो मोनसे बड' रमान्टिक ट्रेजेडि मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअआव नायनानै लादो। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बिस्तिराम आरो पनिन आरो बे भिडिअनि इन्जिफोरानो जादों बिहुम्बर आरो उरेनि। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनानो जादों सुबुंसार बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रदीप बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों PB एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बे भिडिअखौ गोदानसो खुलिदों। लोगोफोर, बिथांमोननि भिडिअखौ नायनानै बिथांमोनखौ एसे सापर्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।